Kosogaw BTC बियाबाव UPPL दोलोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जासिनदों। बिटिआर ओनसोलाव BTC बिसायख'थिनि बारहावा बारनाय लोगो लोगोनो राजखान्थि हान्जाफोरा गावबागाव दोलोखौ गोहो बारायनो थाखाय खामानि मावगासिनो दं। बेबायदिनो थांनाय रबिबार सानखालि बेलासि समाव कोसोगाव बियाबनि सिङाव थानाय कफ्रागाव गामियाव UPPL दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव कफ्रागाव आदिबासी गामिनि रायजो राजाफ्रा गामिसेयैनो BPF आरो GSP दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जयनिं जाफैयो। बे जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारिया बरायनानै लायो आरो फैगौ BTC बिसायख'थियाव UPPL दोलोआ गाव हारसिंनो बयनिख्रुइबो गोबांसिन मासि लानानै सरकार दानो हानायनि थाखाय खामानि मावगासिनो दं होननानै मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारिया बेबायदि फोरमायो। कफ्रागाव गामियाव बाव गासै सान्थाल गामि बिथांमोना गामि दरसे फैदों। थांनाय समाव हयथ' गुबुन गुबुन BPF गुबुन गुबुन उनावबर' बिथांमोना राजनिति खालामदोंमोन। दा नैबे 4 बोसोराव जे जोंनि UPPL दोलोआ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना इस्सायै जोंखौ लेंहरदों आरो आं बाव फैदों। आरो बिथांमोना दा जोंनि दोलोआव फैबाय, जों बिथांमोनखौ जों बरायना लादों आरो फैबाय थानाय समाव ज' खामानि मावगोन होननानै बिथांमोना प्रतिश्रुति होदों। दा नोंखायनो खालि बेयावल' नङा, सारा बिटिआरआव मोनसे बार बारबाय जे फैबाय थानाय समाव जे UPPL दोलोखौ जे आरोबाव सरकाराव लाबोनांगौ आरो UPPL दोलोखौ सरकाराव लाबोयोबा बेयाव गोजोन आरो सान्थि आरो जौगागोन, बैखौ गासिबो थांखि लानानै रायजो राजाफ्रा आवगायबोदों आरो UPPLआव जगदान जाबाय थादों। सार UPPL दोलोआ हारसिं गेलेनाय ना एलायन्सआव गेलेनायनि थांखि लादों? UPPL दोलोआ दा जेखिनि जोंनि हाइकमान्डआव बेफोर डिसिसन जायाखै। हाइकमान्डआ उनावहाय फाइनाल डिसिसन लानानै फोसावगोन। जोंथ' नाजायो आरो जों हारसिङैनो गेलेनानै एबसलिउटलि मेजरिटि लानानै जों सरकार बानायगोन एबार 2025आव। बेनिखायनो दिनै प्रमद बर' बिथांनि बे जेफोर थांखि रडमेप गुबुन गुबुन जाथि माहारिनि थाखाय बे भिजन डकुमेन्ट तैयार खालामदों, बेखौबो गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा जोबोद बजबना लादों आरो मोनसे बिथांमोनाबो थिरांथा लादों। जों दा गामि ओनसोलाव गिदिंनानै जों नुनो मोन्दों आरो आंबो इभेन आंनि समस्ति आरो गुबुन गुबुन समस्तियाव थांनानै रायजो राजाफोरनि जे अननाय बेखौ मोननानै आंबो मोनसे फिल खालामदों जे फैबाय थानाय समाव जे प्रमद बर' बिथांखौनो जोंनि सारखौनो जे बावहाय खुंथायाव लाबोगोन बे रोखा जाबाय। ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों नोंथांखौ माने UPPL दोलो होननानै बेखौ लाना बे माने प्रपागान्डा खालामो, गुबुन गुबुन राजनिति खालामग्राफ्रा जे सोरखौबा माबा बुंनानै जे दोलोखौ नस्थ' खालामनाय बेफोरबायदि सिन्था सरसा खालामो, बेफोर जेबो नङा। जोङो बेयाव UPPL खालामदों, जागायजेननायनिफ्रायनो बेयावनो दं आरो बेयाव अबावबा माने माबा जायोबा माबा बोराबनानै माबा थांनाय बे खुनु खोथा गैया। जों सासे कर्मि, हाइकमान्डआ जा डिसिसन लागोन जा बुंगोन जों बेखौनो मावग्रा मानसिसो। दा ओंखायनो गुबुन दलाव थांनायाथ' बाथो, गुबुन दलखौसो जों सोगासिनो दं। दा नोंखायनो बाव खुनु गोनो गोथो गैया। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्टस, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास, JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली GK क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पर्सनल अटेंशन।
हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997।